बिरसिं राकेश बोरमा सिखाव मोसौ सिखाव सानबैसे मोसौ फाना जानो नोंलाय बाल बेखौ जोंनि बिजेपिनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन पदुम बिबारा पार्सेन्ट नेशनेल फ्लावारखाय आंनियाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों आरो बेहाय मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय। एक एनसिबो बे कम्पानिनि मुङाव हा हगारनाय जानाय नङा। नांगौबा जोंनो जोंनि थै होगोन, नांगौबा जिउ होगोन, अब्लाबो जों हा हगारनो हानाय नङा। बेनो जोंना जोबथा कुवारपुरा आमार दुदुमारी पानबारी नुनखावा पानीजानी नेपाली बाटन गेंदाबिल मोटामुटी 6-7टा मान गाँव मिली आमी राति कुवारपुरा इयाते आमी प्रतिबाद करि आसु। कारण आमार इयाते जेतु शुनिबोलै पाइसिलो पर्वतजरा साब डिविजनर फाग्लिजरा अंचलत जेतु आदानी कम्पानी हब लागिसिल बे कम्पानीটো आमार इयाते आनिबो बुली आमी शुनिबोलै पाइसे। तो इयार कारणे आमार गसाइगाँव डिस्ट्रिक्ट XPLT वेलफेयर एसोसिएशने तेहते जा करि आछे जजा करि आछे। तो गतिके आमी कइसो तेखेतर लगत आमी कथा पातिसो माने आमार इयाते कोनो कारणते ए कम्पानीक स्टान दिया नहब माने आमार इयार माटिर खूब अभाव माटी नाई यार कारणे आपनालोके इयाते ना आनिले भाल हय এই हिसाबत आमी आलोचना करिसे एजन गावबुरा हिसाबे। तो আজি एहते आमार उपरत जबरदस्त करि आछे जे जेने तेने हलेও इयाते किबा एटा कम्पानी आमी बनाम यार कारणे आमी আজি रातिपुवा इयाते प्रतिबाद करिबोले बाध्य हइसु। तो आमार सिधा कथा XPLT वेलफेयर जितु एसोसिएशन आछे तेखेतर नामर माटी आछे सिगुन बागान आछे गाम्बारी बागान आछे इयाते मोटामुटी 300-400 बिघा मान हबो। एहतर माटी जुदि दिए आमार कोनो आपत्ति नाई किन्तु आमार राइजर पाब्लिकर माटित आमी दिबोलै आमी सुबिधा दिया नहब कोनो कारण माटी लबोलै चेष्टा करे जेते कि करिब आमी कोनो पदाये दिब नवारिब जुदि दिए आमी टेस्ट दिम जान दिम तथापिও आमी माटी एरि निदिउ। हाय नैबे ट्राइबेल बेल ब्लकआवहाय जोङो रायजो जानायनि गेजेराव जोंखौहाय बिरोधि खालायनो नागिरनायनि थाखाय XPLTफ्रा जोंनि गावसिनि गोदो आगोलावहाय XPLT ससाइटि ससियेलफोरनि खालायनाय दंखायोमोन। दा बिनि बिरोधियै जोंनि हाखौबो माखासे सेगोन बादिखाय जोङो बे हाखौ आन्दोलन खालायनो थाखाय जोङो नैबे पानजानि थिनालियावहाय जोङो दिनैहाय धरना होनाय जादों। ओमफ्राय बिनि थाखाय जोङो संख्रि जानाय मेफालि बाथोन पानजानि आरो गेंदाबिल फुलकुमारी मागुरमारी फानबारी दुदुमारी दैमुगुरि संख्रि जानाय जोङो मोनसेबो बे हाखौ हगारनो हाया जिउ गारगोन जोङो थैखौ दान होगोन जों बर' बिमा जोङो ट्राइबेल बेलखौ जोङो रायजो जानाय जिंदगी जों हगारनो हाया थैजासे जोंना फिसा बहाय रायजो जानांगौ सब सान्थि जों बहायनो थांनानै थागोन जोंनि हाराखौ जों बहायनो गारगोन जेरावबो हगारनो हाया जोङो जिउ गारनो जुजिगोन थेवबो जों हगारा गेलेगोन ट्राइबेल बेल ब्लकनि हायाव सिक्सिडेलाव जोंनि थैजों नाम लिरना गालांगोन। प्रमद बर'आ बे माबा आमदानि माबा कम्पानिखौ लांफिननांगौ आदानि कम्पानिखौ लांफिननांगौ जोंनो नाङा जोङो जे जायगायाव जोङो पाब्लिक मेनसना जानाखि सरकारा होदों गेसजों जानाखि जोङो जाहाब गनजों ओंखाम संनानै जागोन जोंनो बेनो गोजोनगोन। साननानै जोङो गोबाव समनिफ्रायनो जुग जुगान्थनिफ्राय जोंनि बे
नैबे पानिजानि टिपकाइ ओनसोलाव मथा-मथि पानिजानि दुदुमारि ओनसोलावहाय जोङो रावजोंबो नांलायनाय गैया, खमलायनाय गैया, सुख सान्थियै जोङो रायजो जागासिनो दङ। नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा, दिनैनि दिनाव जोंनि जे बे ओनसोलाव XPLT ससाइटि वेलफेयारआ गसाइगाव डिस्ट्रिक्ट कमिटि बिथांमोनहा फैनानै माबा मोनसे कम्पानि बसायनो थाखाय जोंनि ओनसोलाव हा नायफैदों। जों बेखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो जोङो सिद्धान्त लादों खुनु प्रकारै जोंनि ओनसोलाव बेबायदि कम्पानि जों गायसनहोनाय नङा। आदानियानो जा सोरबा माबा मोनसे गोदान कम्पानियानो जा जोङो बेबायदि कम्पानिखौ गायसनहोनाय नङा। मानो होनोबा जोंहा बाव बिराद हानि अभाब। जोङो गोदो गोदायनिफ्रायनो बयजोंबो गुबुन हारिफोरजोंबाबो मिलायनानै रायजो जागासिनो दङ। दा ओंखायनो जोङो बे ओनसोलावहाय खुनु फद्दायै हाखौ जोङो हगारनो हानाय नङा आरो। आङो खावलायहरनो लुबैयो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम, जोंनि जे गोजोन सुख सान्थियै जों जे रायजो जागासिनो दङ, बे रायजो जाफुनाय जायगायाव ओनसोलाव जाहाथे मालाबाबो दावराव दावसि बा दुंहाव थासारि सोमजिया, जेरै दं ओरैनो दोननांगौ। माने जे कम्पानिखौ लानानै दिनै कयेकजन मानसिफ्रा सेस्था खालामदों, बेखौ बिथां मानगोनां प्रमद बर' सारा माने होबथानांगौ आरो आंनि मथेबा। जोंथ' दिनै जोङो नायदो, दिनै दुदुमारि, संख्रि जानाय, फानबारि, पानिजानि, नेपालि बाथोन आरो ओरै गेन्दाबेल, फुलकुमारि गासिबो एरियाखौ लाजोबनानै जोङो मोनसे मिटिंबो जिरायबाय। दा खमसे खम 1000 जननि बारा जोंना रायजोफोर दङ। दा मिटिं खालामनानै जोङो सिद्धान्त लाबाय, खुनु फद्दायै 1 इन्सिबो बे कम्पानिनि मुङाव हा हगारनाय जानाय नङा। नांगौबा जोंनो जोंनि थै होगोन, नांगौबा जिउ होगोन, अब्लाबो जों हा हगारनो हानाय नङा। बेनो जोंना जोबथा। बिरसिं, राकेश, बोरमा सिखाव, मोसौ सिखाव, सानबेसे मोसौ फाना जानो नोंलाय बालथिं? बेदर गोसोम, गोसोआबो गोसोम। जाथि बंसआनो गोसोम गोजाखाय नोंबो गोसोम सनदों। बिगुर चेनेलनि नायगिरिखौ गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। नैबे आं थांनाय नै दाख्लै योगा डे जेनेबा CM सारा जोंनि मानासाव फैदोंमोन। बेहाय आङो मोनसे पदुमनि सावगारि आर'नायाव आङो बानायनो होदोंमोन, खिन्थु आङो बेखौ जोंनि BJPनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन। पदुम बिबारा पार्सेन्ट नेसनेल फ्लावारखाय आंनियाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों। आरो बेहाय मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय बर' माहारि आफादफोरनिसिम। बेखायनो आङो बेखौ बारा गोलाव फोलावबाय थानो सानाखै आरो नोंथांमोनाबो जिमान ससियेल मिडियायाव जि फोसावबाय थादों बेखौ राजनिथि लाना फोसावबाय थानांला। दिनैनि बे चेप्टारखौ बन्द' खालामनांगौ। आंबो बेनिखायनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ जनायहरबाय। आरो बेहाय आंनि मेसेजआ जेबो दाय गैया। मेसेजआ मोनसे समायना माने फालियाव ओरै मोजां मोनसे पिकचार लानानै बेखौ गावगाय स्टेटास होदोंमोन। आंनि मेसेजनि जेबो गोरोन्थि गैया। जितु आंनिफ्राय लानानै बिथाङा होदोंमोन गारियाव, जितु जों सानैबो थांदों। बिथांनि थाखाय आंनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाखाय बिथाङा जेबो गोरोन्थि गैया। आं बेखौ खुनु राजनिथि सेन्टिमेन्ट लाना होनाय जायाखै। नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। आरो मायबा मोनसे आरो गोरोन्थि बुजिदोंबा नोंथांमोना आंखौ आरो निमाहा होफिन। बेखायनो आं नैबे चेप्टारखौ नोंथांमोनखौ नैबे ससियेल मिडियायाव दावराव खालामनायखौ बयबो अननानै जाहाथे निजिनि साननानै बन्द' खालामो, आं बेखौनो गुरै खावलायहरो।